Ini ya paci ting seliang le kapur, sungrai ting jauh asete, ke sungdeng kandang yang bara mau neong deh cara le kapur, zagra lo ya. Hello लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननो भिडिअ लाबोनो नागिरदों लोगोफोर संनाय आरो जानायनिसो भिडिअ दिन्थिगोन दे लोगोफोर दिनै सानडे नालाय माने सानडेआवथ' मिथिखायो एसे जोङो जानाया बेदरफोर जानाय जायो आरो ना लोगोफोर बेनिफ्राय आरो संनायखौबो आं एसे नोंथांमोननो दिन्थिलांनोसै नोंथांमोना लुबैनो हादै लोगोफोर मा जानायनिल' भिडिअ लाबोबाय थायोलै होननानै आरो साननो हागौ नोंथांमोना साननाङा माने आं फेमिलि ब्लग नालाय आंनिया बेनिखायनो बे फेमिलिनि भिडिअफोरखौनो आङो लाबोबाय थायो आरो ना लोगोफोर दे नायलांबाय था पर्क अमा बेदर संबाय थादों आरो ना बेनिफ्राय आरो मोनसेया जाबाय नैबे मोनखाबाय दै लोगोफोर नैबे जाहैबाय स्पेसियेल अनला बर'नि ओंख्रि दै बे अनला ओंख्रियानो जाबाय जोंहा मैदुफुल बिलाइजों अनलाजों बेनिफ्राय ना बोथिया लोगोफोर बरिया गोथाव जानोसै आरो बिनि उनावहाय जाहैबाय नैबेयो अमा बेदर बरिया बरिया गोथाव गोथाव जोंहा संग्राखौ एसे नायना लादो नै संग्राया मोखां दिन्थिनो लाजिबायना दै बिथाङा माने दिनैथ' सानडेमोन नालाय चार्चआव थांबाय फैबाय संफैबाय आरो ना एसे नायदो बिमा एसे बुंदोब्रा दुन्दिया मोनबाय बरिया बेनिफ्राय नैबे अमा बेदराव नैबे लेसेरिखौ होगोन जाहैबाय ओरैनो सबाय बिमा जोङो लेसेरि होनना बुङोलै सानजारिफोरा खिन्थु सबाय बिमा बेनिफ्राय आरो सोरबा सोरबा बेलेग बेलेग र' गाबज्रि बुङोदां बेखौ मिथिलासै नानि मा खबर बेखौ नायलाय हो नों गोथाव मोनो ना मोना बेखौ गोथाव मोनो बरिया बेखौनो संबाय थादों फाइनालि दायो मोनब्ला आङो मोजाङै नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै आरो ना अनला ओंख्रिखौ दहायनो संना गालांखाबाय दायो ओंखामजों बेदरजों संनोसै आरोना सानडे नालाय सानडेआव एसे स्पेसियेल जानाय जायो बेदरफोरखौबो खिन्थु बांद्राय बिदि हेभि खाना जायालै सिम्पोलैनो बेदर जानाय जायो आरोना दे लोगोफोर नायलांबाय था दिन्थिलांबाय था दायो जानायनि भिडिअखौबो आङो दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर नोंथांमोन माने न'नि ब्लगसो लाबोबाय दे आं दिनै लोगोफोर ओमफ्राय नैबेथिं जोंहा नै प्रिन्सेसआ मबाइल नायदों जोंहा सासेयाथ' गैया फुजा बन्द'आवसो सफैगोन फिसाजो गिदिरा नैबे फिसाजो उन्दैया हिरा प्रिन्सेस हिरा याना प्रिन्सेस बर' मा नायदों बेटा फन दे लोगोफोर नायलांबाय था दिन्थिलांबाय थागोन दुन्दिया गोरलैजों अमा बेदर अनला ओंख्रि गोथाव गोथाव जानोसै जोंहा बेदर संनाया मोनथारसिगोन आरो मोनजाथारसिगोन आरो दसे उनावनो नै बिदि जाबाय नै दहाय देखायदोंमोन ना लोगोफोर दायो दुन्दिया जाबाय आरोना बेखौ माबाजों संदो लेसेरिजों सबाय बिमाजों संबाय दे लोगोफोर मोनजाथारसिगोन दसे उनाव नायलांबाय था लोगोफोर लुबैनो हादै नोंथांमोना ओरैनो एरफाथिदोंसोलै आं लोगोफोर संग्राया हिनजावासो दे आंखौ संदों साननाङा आं बारा मावनायाव उदायथारा लोगोफोर जाग्राल'सो जायो नैबे हले आंनि स्पेसियेल ओंख्रि दै नैबे लोगोफोर बर'नि नारजि होनना बुंबाथाय अनला होनना बुंबाथाय खारै ओंख्रि होनना बुंबाथाय बाहादुरिसै आरो जानायानो जानाय गोथाव गोथाव दे लोगोफोर नायलांबाय था जानायखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन लोगोफोर मोनबाय ओंख्रिया जोंहा नै जानोसै आरो ने जानोसै बरियानो अनला ओंख्रिया नैबे बेनिफ्राय आरो नैबे लेसेरि आरो अमा बेदरा नैबेमोन दे लोगोफोर ओंखाम बरिया जानोसै दायो नै टेबोलाव साजायजोब्बाय आरो ना लाबोदो
नोंथांमोना नै बिदि जायोना जायाथाय लोगोफोर मैदुफुल बिलाइखौ अनला जायोना जायाथाय मिथिला खिन्थु जोंहा जायो दे बिराद गोथाव मोनो आं थारमाने खाले खाले गोथाव होयो आरो जोङो मैदुफुल बिलाइखौ जानांगौ मानो होनना बुङोब्ला देंग'नि थाखाय बियो बिराद मोजां उपकार खालामो आरोना जायफोरा जुदि देंग' जादों नोंथांमोना मैदुफुल बिलाइखौ गोरलैखौ रुनानै लोङो आरोना सानसेयाव खनथामहालागै लोंनो हागोन बे जाहैबाय देंग'नि मुलि बेनिखायनो जोङो बेखौ मा होनना बुङो अनलाजों मैदुफुल बिलाइजों अनलाजों संनानै जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना जायोबा खिन्थाहर कमेन्टआव आरो जोंथ' जाखायो नै दिमोन जोंना बेदरा दिनै बेटा जाबाय नोंनिया मा ओंख्रि नोंथ' अनला जाया जाहैबाय हा अमा बेदर दे जानोसै लोगोफोर नै नायलांदो एसे गोथाव अनला मैदुफुल बिलाइ बेनिफ्राय मा होनना बुङो लेसेरिजों अमा बेदरजों सबाय बिमालै सबाय बिमा लेसेरि माने सबाय बिमा गुबुन गुबुन राव गाबज्रियो माथो बुंनो सबाय बिमाया जाहैबाय बर'नि राव लेसेरिया जाहैबाय मा होनना बुङो बेखौ हारसानिसो दां लेसेरा होनना बुङो बर'आव बरिया जाबाय लोगोफोर गोथावखा गोथाव बरिया संनानै बिमा नोङो संनायावबा हले बासिनो हाखाया बरिया गोथाव मानिनांगोन बेनिखायनो आङो थारमाने मोनसे हटेल खुलिनो सानबाय आरोना ओंखाम हटेल लोगोफोर नेक्स्ट टाइमाव नोंथांमोना नुनो मोनगोन आरो बे बारा गोबाव नाङा मथा मथि मिथिगोन आरोना हटेल प्लानाव दंबाय थायो दायो टारगेटआव दङ आरोना माब्ला खुलिनाय जागोन मिथिया माने हटेल गंसे खुलिनायनि आरो हिन्जावानो बिराद गोथाव गोथाव संनो रोंखायो नालाय कुकमेनाव हिन्जावखौनो बाहायनाय जागोन लोगोफोर जाखांबाय आं लोगोफोरनि एसे जाखांथ'वाखैनो दा बरिया जाबाय प्रिन्सेसआबो गोथाव मोननो बिमा ना थेंक इउ दे गोथाव संना जाहोनायनि थाखाय जोंथ' जाखांबाय जाखांनानै दसे जिरायबाय जिरायनानै ओमफ्राय दायो गामियाव थांलायनोसै आरो ना लोगोफोर गामियाव थांनो ओंखारलायबाय दायो बेनिफ्राय आरो नै बिथिं जोङो सोर सोर दङ आं एसे दिन्थिनोसै आरो ना लोगोफोर नै बिथिं जा नायदो मिसेस हाय नाव बुंखाबाय थायो माथो ओमफ्राय आरो नै बिथिं जाहैबाय प्रिन्सेस इधर देखो थोड़ा पूरा मास्क लानानै दङ नै गगा मोनदों बिराद गगा मोनदों बियो आरो नै बिथिं जाग्रा लाबाय गामिनि थाखाय गामियाव जाहैनोसै आरो ना दे लोगोफोर नायलांबाय था आरो माथो खालामनो ना न'आवबो थाबाय थानो बायोना ओंखायनो एसे बेलासिनि बेरायना फैनोसै आरो ना दे फाइनालि फैयै फैयै गामि सफैबाय आरो ना लोगोफोर गामिनि नुथायखौ नायदो नै ओरैबायदि समायना नाङो दे माइ दुब्लि बारि बारि दिनै माइफोरा ओरैबायदि सोमखोर सोमखोर जाबोबाय दाखालि अखा मोननानै बिराद मोजां जाबाय आरो ना माइफोरा ओंखारबाय बहुदानो ओंखारबाय आरो खायसे ओंखारसिगोन आरो ना जों ओंखारजोब्बाय गामिनि नुथाया नैबेनो लोगोफोर फाइनालि लोगोफोर न'आव सफैबाय नै रावबो गैया गिर्जायाव थांजोबदों मानसिफोरा बेलासिनि दे लोगोफोर भिडिअखौबो गोबाव खालामला दिनैनि थाखाय बेसेबांखिनियावनो दोनथ'बाय जोङो दा गामियाव सफैबाय आरो ना लोगोफोर गामियाव मा खालामगोन मा जागोन आङो बेखौ दिन्थिबाय थाला नोंथांमोननो दे लोगोफोर अब्ला दिनैनि थाखाय बाय बाय एसेयावनो गोजोन्थों आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय नोंथांमोन बयखौबो बाय बाय टाटा